आघन दाननि मोनफ्रोमबो बिस्थिबार बारायाव जेब्ला बिमा लक्ष्मीनि सल'खौ खोनासङो अब्ला बिमा लक्ष्मीया बै भक्तखौ धोन गियान आरो नखर संसाराव सुखु गोजोनखौ सारफ्रावना होनाय जायो। जेब्ला गोथार गोसोजों बिमा लक्ष्मीखौ हांख्रायहरो अब्लानो बिमा लक्ष्मीया बै भक्तनि नखराव आगान होफैनाय जायोनो। नोंथांमोना बै आघन दाननि बिस्थिबार बारायनि ब्रतखौ मोनसे सल'नि गेजेरजों मोनथिनो हागोन। जुदि नोंथांमोना सल'खौ खोनासंजोबनो गोसो अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोनाबो बे सल'खौ खोनासंनायनि उनाव बिमा लक्ष्मीया नोंथांमोननि साननाय हनायखौ फुरा खालामना होयो। बेनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, नोंथांमोना सोरबाफोर बर'नि रानि 2.0 आव दिनैसो फैसनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जाहाथे जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। बेयो भारतबर्षनि सौराष्ट्र हादोराव जानाय दापर जुगनि सल'। बै समाव सौराष्ट्र हादोराव भद्रश्रवा मुंनि सासे राजा दंमोन। बेयो सासे जोबोर आखा-फाखा राजामोन। बिनाव मोनब्रै बेद, सहस्रास्त्र आरो अथर्व पुराणनि गियान दंमोन। बिनि बिसिनि मुङा जादों सुरत चंद्रिका। रानिया नायनो समायना आरो फिसाय अनसुलिमोन। बिसोरहा 7 फिसाज्ला आरो बयनिख्रुइ दुइसिन बरदान महराव मोननाय फिसाजो दंमोन। बै फिसाजोनि मुङानो जादों साम्बाला। बेबादिनो सानसेखालि बैकुन्ठनि रानि महालक्ष्मीया सानखांनायसै जे बै राजानि मोजां गुन स्वभाबनि थाखाय बिनि नखराव जिरायफैनो आरो राजानाव जेसेबां सम्पति दं बेनिख्रुइ बांसिन बारायहोनो, जाहाथे राजाया प्रजाफोरखौ सुखुयै लाखिनो हायो। बिमा लक्ष्मीया सानखांनायसै मा गोरिब नखराव थांब्ला बिसोर लभिया जानानै गावनि सायावल' खरसा खालामगोन। बेबायदि सानना बियो सासे बुरै ब्राह्मण आइजोनि महर लाना रानिनि दुवारसिम फैनायसै। बे बुरैखौ नुना सासे दासिया बिनि सेराव फैनायसै आरो बुरैखौ सोंनायसै। अब्ला बुरै महर लानाय बिमा लक्ष्मीया बुंनायसै जे आंनि मुङा जादों कमला, आंनि फिसायनि मुङा जादों भुवनेश, आंनि न'आ दुवारिकायाव। बेबायदि बुंना बे बिमा लक्ष्मी महरनि बुरैया दासिनो रानिनि सोमोन्दै बुंनायसै जे नोंसोरनि रानि सुरत चंद्रिकाया थांनाय जोनोमाव सासे बैश्यनि हिनजावमोन। गोरिब आरो लाइ-लथर गैजायैनि थाखाय सानफ्रोमबो बिसोर सानैजों नांज्लाय खमज्लाय जायोमोन आरो सानफ्रोमबो बिनि फिसाया बिखौ बुग्लिबाय थायोमोन, जायखौ सहायनो हायैनि बियो फिसायखौ गारना उखैहाबनायजों हाग्रा गेजेर गेजेर गिदिंथिंबायनो गोनां जादोंमोन। बेबायदिनो बेनि बेबायदि दुखुखौ नुना आं दुखु मोनखांदोंमोन आरो आं सुख सान्तिनि बिमा लक्ष्मीनि सल'खौ बेनो फोरमायना बेखौ गुरुबारनि लगनखौ लाखिनो होदोंमोन, जायजों बिमा लक्ष्मीया गोजोननानै बिनो बोर होनाय जादोंमोन दि बिनि जिउआ गोरिबनिफ्राय थाबै मुक्ति मोनखांगोन होनना, जायजों बै आइजोनि नखरा धोन दौलतजों बुंफबदोंमोन। बिसि फिसाय महालक्ष्मी लगआव थादोंमोन। बेनिखायनो बियो राजानि नखराव जोनोम मोनफिनदों। नाथाय बियो महालक्ष्मीनि ब्रत खालामनो बावगारफिनबाय। बेनि उनाव बै बुरैनि खोथाखौ खोनाना दासिया मेहेल सिङाव हाबलांनायसै आरो रानिनो गासै बाथ्राखौ फोरमायहैनायसै। रायजोनि सुखआव थानो मोनना रानिया जोबोर दुगामारि गोसोनिमोन। बियो बुरैनि खोथाखौ खोनाना जोबोर रागा जोंखांनायसै आरो लक्ष्मीनि महर बुरैखौ जोबोर गाज्रि रावजों बखिनायसै। रानि सुरत चंद्रिकानि बेबायदि बेबहारखौ नुना बिमा लक्ष्मीया बिसोरनि राजमहलाव थायोब्ला मोजां जानाय नङा सानना बिसोरनि राजमहलखौ एंगारलांनायसै। थांनाय समाव बुरैया जेब्ला रानिनि फिसाजो साम्बालाखौ लोगो मोनो अब्ला साम्बालानो गासै बाथ्राखौ फोरमायथिनायसै। राजकुमारी साम्बालाया बै बिमा लक्ष्मीनि महर बुरैनाव निमाहा बिनायसै। बिमा लक्ष्मीया राजकुमारी साम्बालाखौ अनखांनायसै। बै सानखालि आघन दाननि गिबि बिस्थिबारमोन। बेयो राजकुमारीनो महालक्ष्मीनि ब्रतनि सोमोन्दै फोरमायथिनायसै। अब्ला राजकुमारिया गोथार गोसोजों ब्रत खालामनायसै, जायनि फिथाइ महरै बिनि हाबाया राजा सिद्धेश्वरनि फिसाज्ला मलाधारजों जानायसै आरो फिसायनि न'आव सुखु गोजोनै संसार जाहैनायसै। ओजोंहाय बिमा सुरत चंद्रिकानि गाज्रि बेबहारनि थाखाय
राजा भद्रश्रवानि रायजोआ जोबस्रांनो हमनायसै। बिसोरनि थांना थानायनि थासारिया जोबोर गाज्रि महर लानायसै। बिसोरनाव जानो थाखायबो आदार गैया जालांनायसै। सानसेखालि रानि सुरत संद्रिकाया राजाखौ थिननायसै जे जोंनि बिजामादैया जोबोर सुख सान्ति थानाय राजा, बेखायनो जों बिसोरनाव थांना मदद बिहैयोब्ला जोंनि हालोदा सोलायनो हागौ। राजा भद्रश्रवाया बिसिनि खोथाखौ लाना फिसाजो आरो बिजामादैनि राजमहलसिम थांनायसै। बेयाव थांना बियो मेंग्लिनाय मोनना गंसे फुख्रिनि सेराव जिरायना थानायसै। अब्ला फुख्रिनि सेर सेर दै लांनो फैनाय राजमहलनि दासिफ्रा फैना नुनायसै जे बेयो रानि साम्बालानि बिफा होनना। बिसोर खारलांना रानि साम्बालानो गासै बाथ्राखौ फोरमायथिहैनायसै। रानिया बिफाखौ नुना जोबोर खुसि जानायसै आरो जोबोर आदरै जाहो लोंहो खालामना सनमानजों थांनोसै समाव सना थानाय महरनि मासे गरायखौ हरफानायसै। जेब्ला राजा भद्रश्रवाया न' सौहैदोंमोन अब्ला रानिया जोबोर खुसि जानायसै। जेब्ला बियो सना महरनि गरायखौ खेवना नायो अब्ला नुनो मोननायसै जे बियो सना नङा, कयला गोजासोमोन। बेफोर गासैबो महालक्ष्मीनि गाज्रि मोनना थानायनि थाखायनो जाजोबदोंमोन। बेबादिनो गोबां सान बारलांनायसै। रानिया सानसेखालि गावनो फिसाजोनि राजमहलसिम थांनो लानायसै। बे साना आघन दाननि जोबनाय बृहस्पतिबार बारायमोन। बै दिनखालि रानि साम्बालाया लगन थानायसै। अब्ला फिसाजोखौ नुना बिमा सुरत संद्रिकायाबो लगन थाफानायसै आरो गासै बिधि बिधानजों फुजा खालामनायसै। बेनि उनाव रानि सुरत संद्रिकाया गावनि न' फारसे फैफिननायसै आरो लगन थाना फुजा होनाय लोगो लोगोनो सुरत संद्रिकानि रायजोआ सिगांनि बायदि सुखु गोजोन जाफिननायसै। बेबादिनो जाय गोसो गोथारै श्री महालक्ष्मीनि मुङै लगन थाना फुजा होयो अब्ला बेबायदि भक्तखौ बिमा लक्ष्मीया जेब्लायबो अनसायहरो आरो गासै धोन सम्पति ऐश आराम लाबोना होफैनाय जायो। जेब्ला जों बैफोरबायदि धोन सम्पति मोनखांगोन अब्ला बिमा लक्ष्मीखौ फुजा होनो बावनो नाङानो। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोनाबो बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो गियान मोननो हाबाय। जों जोंनि नखराव माबायदि बिमा लक्ष्मीखौ सनमान होनांगौ बेनि सोमोन्दै। बेबादिनो आघन दाननि बृहस्पतिबारायाव बिमा लक्ष्मीनि मुङै लगन थाना फुजा बावोब्ला बिमा लक्ष्मीया गोजोननाय जायो आरो जेब्लायबो सुखु गोजोनखौ लाबोनानै होफैनाय जायो। नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ गनायजाथाव मोनदोंब्ला भिडिअखौ नोंथांनि लोगो आरो जाथि खुरमाफोरनोबो शेयार खालामलायबानो जाबाय, जाहाथे बिथांमोनाबो बेनि सोमोन्दै मिन्थिमोनो। बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ गोसो गोथारै जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।